ओमफ्राय नों सावदा लाफिनबाय उल्था जोंनो ओमफ्राय 50 थाखा एक्सट्रा आयै गैला आथिङा बोरै एसे आथिंखौ हरलाय खुलुमबाय सोनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावो सय मासियाव जे फवारनाय महरना सोनाफोर दामुबाय इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबगासिनो नामा जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना थायै गादा बुसिसि सानसे माने ब्लगबो बानाया मैया बेलासियाव ब्लग बानाया मैया फुं ना मायाव बानायनानै मोनसे आपल'ड होनायल'मोन खोमा बेनिफ्राय बानाया आरोना ओमफ्राय नै दासो मोनायावसो नोंथांमोनजों शेयार खालामनानै आङो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरोना बेनिफ्राय बिथाङा दहाय फिसालाखौ स्कुलाव दोननानैनो न'आव थांदोंमोन आरोना ओमफ्राय दासिमबो फैयाखै 6टा जालायलायनोसै एक्सुवेलि मोनायाबाथाय फैनो रोङा ओमफ्राय हरनिफ्राय आदार सफैगासिनो दं होननानै आं माने बिदिजों बाथाय लागायहरदोंमोन नालाय बारलायलांबायबा फोरमायहरखाबाय आदार खावफा खालामनानै लांबाय होननानैहाय ओंखायनो आङो गोसोखांबाय माजों थुमनो माजों मानो बे आदारजों मा प्लास खालामनो मा प्लास खालामा साननानै आङो थिक थाक मोनसे बुद्धि गोसोखांबाय आरोना बेजों लागायबाय लागायाबा गैया आरोना थ' नायलांबाय बिदिब्ला आंनि ब्लग साउन्ड जों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय दाखालै माइरं लाबोनायखौनो जोङो दोआव दाबो सोआखै आरोना दुंग्रायावहाय दुंग्रानि गोदि मोदिखौ थुलु खालामग्रोनोसै ओमफ्राय सोनोसै होननानैहाय दासो सोबाय आङो सोनानै लागोन र' ओमफ्राय बेखौनो गोसोखांदों आङो अनला सोमनानै एसे देनानै दोनसै सानबाय आरोना आङो खथाफोरनो ओमफ्राय बेजों थुमालै होनोबा मोसौ थाफ्लिफोर एवलाबायनानै जानोसै ओमफ्राय जाबाय जायाबा गैया दाख्लै जायखिजाया जों सानैबो रायखांदोंमोन आरोना अनला जानांगौ मालाबा होननानैहाय थ' सोमनानै बेखौनो खालामनानै लाग्रोनोसै आङो ओमफ्राय बेजों थुमालै होनोबा मोसौ थाफ्लिफोर एवलाबायनानै जानोसै ओमफ्राय जाबाय जायाबा गैया दाख्लै जायखिजाया जों सानैबो रायखांदोंमोन आरोना अनला जानांगौ मालाबा होननानैहाय थ' सोमनानै बेखौनो खालामनानै लाग्रोनोसै आङो ओमफ्राय दान्दिसे उनाव आं ओंखामबो जाननानै लाखाबाय ओमफ्राय नोरैहायथ' फुरा रेडि जानानै दं आरोना आङो अनलाखौ देयोबा आङो उवालावनो जा थौसियावनो जा उननायानो जा नै बिदिखौ देफानो मोजां मोनो आरोना मोदोमनाया आलादा जायोना अनाव देफाखानाया ओमफ्राय मा होनो बानलुफोरखौबो देफाबावोसो आरोना ओमफ्राय सामब्राम गुफुरबो देफाबावोसो आरोखि बायदिनो फुरा रेडिमोन खारा मसाला एसे लालायलायबाय तेजपाता आरोना ओमफ्राय बेखौथ' दा सुनानै देबानो जाबाय ओमफ्राय मिक्स खालामखासिगौमोन आङो मा होनना बुङो कारेन्टबो गैया आरोना मारगलि होननाय बायदि जाथ'नानै थासिगोन आङो ओमफ्राय दा बुस्थुआसो माला सफैयो आरोना गावजोंथ' फन रायलायनो मोनबावाखै आङो माने फन हमाखै हरनाया हरदोंमोन आङो स्कुटियाव दङ खोमा आरो आं मोनानानै फैबाथाय एसे बाजायोना मानसिखौहाय फैनोबा फै एसे थाब फै ओमफ्राय फैयाबा फैया हरथा आरोना आंना बिसो मानो होनबा जोंना स्कुटिनि लाइटआबो एकदम क्लियार नङा आं मोनायाव सालायनानै आं बिराद साजा मोनो ओंखायनो आं बिदि बुङो आरोना ओंखायनो फनखौ हमाखै खोमा मानसिया दा बारबा जावला हरगोनसो बे हिन्जावा होननानै आरोना थ' सफैदोंसै दङ खोमा ओमफ्राय आं माजोंसो रायज्लायहरदों आरोना गावजोंथ' लेनदेन गैया ओमफ्राय दा कारेन्टआ माला फैयो आंहाबो खामानिया आद्रा जानानै थाथ'लायबाय सौफैबाय आरोना जोंना मिनिस्टारा सफैलायबाय नै थान्दा जों गुंग्रियानो सुरुबगासिनो दोनथां आगैया दानो नुबाथाय माबागोन दिनैथ' एसे गुदुं जाथों नों जादों आगैजों आंजों दोनखुमाथ' गुदुंथार माबा गुसुथार मा बिलाइ ए थारुन सानदां माबा हा गाइखेर ब्रेड आलु गैला ओइ आमोला बिजनिनिफ्राय आइया लानानै फैनायमोन आलु दिनै दुल्लु जाबाय आब' मोनावसो दरनै दालालायदों आङो भाजा एवनानै जानोनो आरोना गोमो गाइखेर सफैबावबाय नै गामिनिफ्राय आया माबा आदार खोमा आदार जेबो लाबोनांला ओंखारोमोन आं जों पेटाफुद गाइखेर लोंखादों उन्दैफ्रानो आरोना नै आंखौसो नेदों ओमफ्राय दाबो आनलाखिनि खाराया दाबो फैयाखै रेडि जानानै दङ आंना बुस्थुआ वाव र' लखबनां लखबनोसै आं साफाखा बेदरा सुखानाय वाव होमबालाय आरो माथो नायदो आरोना दाउला नोंनाव नुलायखो अहा ए दाउला फिसासोमोन खोमा नै गिदिरालाय माथो एफा फिसा दाननानै लाबोदोंलै फिसा जाद खोमा होमबा मोनसेखौ न'आव गारबोदोंना आं मोनसेल'खामोन माथो मोनसेल'सो मोनबाय आङो मोनसेखौ न'आव गारबोबाय खोमा
राननायब्रा थगायनानै जाग्रा जाबाय नोंबो आजिखालि बोरायनायखाय थगायनो गिला आंखौ सोंबाय आं बे मा बुस्थु दसे उनाव बुंबाय उमुगनिसोलै जालायबाय आरोखि उमुगनि माने हाइलुरिनि बोरायाबो आंना फिसालाया न'आव दंहैयोमोन नालाय बेबोथ' फैदों ब्लगसआव देखायखादों बेबो ओमफ्राय सानैजों ज' फैदों जाहैदों बिनि स्कुटिनि माबाजोंसो ज' फैबाय आरोना बियो मा होनो बेखौ लाइटजोंहाय नों लांदोंमोन आरो दहायो इदि फाना बोग्राफोरनो आच्छा फख्रि साफा खालामहोदों एबारना फख्रिया जोंनि जाबाय नालाय ओमफ्राय नों सावना लाफिनबाय उल्था जोंनो ओमफ्राय 50 थाखा एक्सट्रा लादों सावना लाबोनानै सावना लाबोनानै आयै गैलाहाय धन्यबाद नोंथां आथिङा बोरो नोंना आथिङा बोरो एसे आथिंखौ हरलाय धन्यबादथ' होगोन आथिंखौबो खुलुमगोन आंनि मेजेमखौ सोर बोखागोन खोथाया बिसो आरोना सोर थिनदों बिखौ नोंनि जबरदस्ति अननाया जानाय नङा बेखौनो लदर लाना फैबाय बेखौ बे माने फुङाव लांफाखानाय जाहैबाय ओमफ्राय दा बेखिनिखौ गुदुं हांनानै लाबोबाय आरोना आं मिथिला माला मा थुनबावगोन आं मिथिला लाबोबायबालाय आरो माथोबाव जत्न'यै खोबनानै दोनथ'नोसै आङो दाहाय मोनसे जासिगोन बे ओमफ्राय साननो हागौ आरोना नोंथांमोनहा जाय नायदों बिराद माबाबाय बियो खुदै रग'लायबाय खोमा होननानै बाट ना आङो लुबैयाखैमोन थाथ'नोसै होननानैसो थाथ'खाथारबायमोन आङो बिदिजों अननाङालै बिफा नांगौबा बेनि बदल नोङो आंनो फास्रा गांसे बायना हो ब्लाउस गांसे बायना हो बेदरजों अनजाया नङा होमबा ओमफ्राय ओरै गाइखेर गोमो फुदुंबाय थानायावनो कारेन्टआ फैनानै होबाय आरोना दैखौ मिक्स खालामनानै लागोनसै आं फटाफटनो गाइखेरा एकदम डिफारेन्ट जायो आरोना जोंनि बेहाय बान्दा लाग्राजों ओमफ्राय गामिनिफ्राय फैनायजों आलदा जाखायो दान्दिसे उनाव ओमफ्राय ओरैहाय मिसाखौ मा बुंनो आरोना दाख्लै बिसालि लाबोनाय मानजिग्रा गोदानजों जा बोलो होनानै मानजिबाय आंहासो दह'लायबाय बोलो होयै मानजिनाय आरोना थेवब्लाबो बे महरैनो थायो बिराद साफा बुस्थुआ सारायनि कालारसो बियो ओमफ्राय सब रेडि देनायाबो रेडि जाखाबाय लागावनोसैल' आङो दुंबाय आंना साराया ओमफ्राय एसे दाउखौ एवनोसै नालाय फासफोरन गारनानै लाबाय नंगौना नङा होनलायनाय आरोना खामथों र' सामब्राम सारायाव हरजेनबाथाय दा बुरजा नुयोना ओमफ्राय मा होनो दाहाय आरो एसे एवनानै रबबाथाय फारागखाव नुजानोसैलाय दाउ देसि हांसोनि जातफोरखौ बिदि मोनो आंहा माने गोथाव मोदोमबाय मस्ला सेरनाया सोर फख्रि साफा खालामदों जोंहा जोब्बाय दिनै ओंखाम जादों आरो नोंनाव बिहरदोंमोन नों हैदों अननानै साख्रि मानसि लांबाय आरो बायनानै एवनानै होदों आरो नोंनो एवनानै माजों जौदों जाबायना साफा जाजोब्बाय बिराद दोनखाना जानानै दंमोन ना जोंनि फख्रिया ओमफ्राय खाला लागायनानै साफा जाबाय जाहैबाय दा फख्रिया एबारनिफ्राय जोंनि आरोना बेलाय माथो दसे उनाव हारा ख्राव ओंखारलायबाय नै बोरैबानो ओमफ्राय दा दैजों जाबजों गोदौफिनबा आरो मुफिनलायगोन आरोना मोजां न'नि दाउ आरो माथो हारा ख्रावबाबो गोथाव हारा ख्रेवबाबो गोथाव दाखालिफोर आं देखायलांबाय थानाय दाउलाफोरानो मोनदां दाखालि गावसोर मासे जादों जाहैदों माबा श्रावण मासनि उनाव ना नों फैनायनि सिगां जादों जोंखौबो जानो बाफैयो नुदोंमोन बाव थांनाय जायासै जोंहाबो स्कुलानो कन्टिनिउ ओमफ्राय नै दिनै मासे रं थं हरनानै एवगासिनो दं आङो जाबाय नै बारा एवथाबनायाबो मोजां नङा ख्राव दाउ बेदर गोरान थां माथां थारमाने दै हरसिगोन होननाय जादों आरोना नै दैखौ हले नाव जाव जालायनाय हरखाबाय आङो नै मानो होनबा बहुद जबनांगौ मानांगौनि खोथा दङ ना अनलाखौ ओरै मिक्स खालामनानै लाखानोसै अनखौहाय ओरै फुरा गुल गुला गलि होखानानै दोनबाय दैयावहाय दा ओरै दाउआ एसे गोबाव गोदौबाथाय लुनानै हरसै आरोना एसे नाफ्रुबावनांगौ र' मोजाङै
आखाइजों सिफ्लेदों आं सिफ्लेनायालाय ओमफ्राय संनायाव आखा फाखा नालाय आङो अनजों डाइरेक्ट गुरबाथाय दाउ बेदर बायदिनो सेम फिथर फिथर थानो नागिरो आरोना आंना ओंखायनो दै गुसुआव बिदि मिक्स खालामनानै लाखानानै दा लुना हरबासो थिग जागोन आरोना माथो होनना बुंबावनो अनला ओंख्रियाव आगान थाबानो जाबाय आरोना थाबबानो गोदौनायालाय नै रोफो रोफो गोदौबाय आरोना ओमफ्राय ओरै खारैखौबो रेडि लाखाबाय आङो लुनानै हरनो ना दसे दोनबावनो सानदों आरोना आङो ओरै दा खारैजों जाबजों रुइगोन बे दाउला एसे देरनायबाथाय आं एसे माबा मोनो आरोना अरजाला लुनानै हरनोसै आं र' नै महरा इदि लाबाय आरोना आखलानो बारा मोजां नंखाया अनखौ एसे अभार होलायबायना नायदो थख' हायनानै दोननांगोन गाबोन जानो आरोना ओमफ्राय बारना गोदौनो मानो महा दिगदार जालायबाय आरोना बिदिनो आखला दहाय जाखिनि लादोंमोन ना अना आरो बिनिफ्राय एसे एक्सट्रा होबावलायो आरोना माइरंखौहाय जा फालथुखा आरो बेदरखौ नागिरनानैसो मोननाय नंला इदिनोखा इदिनो मिथिगौ बांद्राय गोननानै थेवबो लानाय माइरं लानाय समाव मेगन जाया आरोना आङो खारै थारै हरखाजोब्बाय आं एकदम जारौ मारौ महर लाबाय लानायालाय एसे एरै एरै गोदौ होनोसै आं गोलोमनायालाय गोगोम गोलोमबाय आरोना आयु बिसि फिसाय सानैजोंनो सारायसै आरोना फिसालायाथ' ग्रेभि संबा मा जायोसो होनदोंमोन अनलाजोंबो जानांगौ होननानैसो बुरखायाखै आरोना दा जागोन ना जाया नायफात्तासै दान्दिसे उनाव ओमफ्राय नै खन' साराय थाराय खामब्रें जाजोब्बाय आरोना ओमफ्राय नै बुस्थुआ एकदम मोजां नुखाबाय नै आगान थाया गाफैदोल' सोरनि आगान थाया नायनो आङो जाबायानो होनजासै नै बेदरजों मोजां मिक्स जाबाय बास अनखौल' एसे खमायनांगौमोन आङो बेनो फुल जाबाय आरोना नेक्स्ट सङोबा अनखौ एकदम खम लाथारगोन आं गोसोखौ हमथाथारनानै आखाइखौ हमथाथारनानै आरो जाबायानो नै वाव बेदर रद' रद' अनला गोबावानो गोदौबाय माने बुस्थुआ आं एरबाय थानांबायना लाथाद्राय जानानैहाय फिसाया ओंख्रि बासिनो रोङिखायसोहाय नङाबाथ' लाथानिबो होजासिगौसोमोन खोमा सोरबा बायदि रागा खरिया ओंख्रि बासिग्रा फिसाय मोनबा बेस्रा ओमफ्राय साखिनो होननानै एसे हायबाय आरोना फिफा साखिनोबा नै साखिफैदो संख्रिया नोंनि हिसाबैसो होगोन आंनिफ्राय एसे खमजुरिसिन संख्रि जायो नालाय आंनो जाथ्रायग्रोनोसै बेदर लायाखैहाय मा बानलुआ थाइब्रै गोरान होदोंमोन आं नांबाय संख्रिया आंनि थाखाय एसे नांबावगौ खिन्थु बिथांनि थाखाय दानो आंखौ बुथारनो खायदा लादों होनलायगोन आरोना संख्रिया ज्रोम जाबाथाय मिलौबाय मेंबाय मानसिया साखिनानैबो सफैनो हायासै बिसिनानिफ्राय जाबाय बन्द' खालामबाय आं खिन्थु कालारखौ माथो बारा समायनाय नुवासै केमेरायाव ओइ आं हले मोजां दंहाय जारौरौ स्रो जाथिस्रोनो जाबाय जाबाय सासे मानसिनि एसे साखिनो हैनां नो मेंबाय नामा नोंबो दोलफाना बोफादोंमोन फख्रियाव मानो मेंखो मा मावहैया नों हाग्रा फुदों साखिदो देब्रा जेबो नङा साखिनानै फोरमायहरदो गुदुंसो नाथाय एरफ्लाबाय थाबायब्रा बे बाख्नायनानै जानो गिनानै संख्रियालाय संख्रिया दे गोथाव मोनदोंबालाय गोथाव मोननोसै फिसाया लेंहरगासिनो दङ र' मा बेबा ओमफ्राय नोरै मोदोम मोननै मोनथाम दङ बेखौ एवथ्रुमनांगौ खारन दं आरोना बेखौ बासायनानै दोननायनिबो एवथ्रुमनानै दोनसै आङो जाबाय बेखौबो बोखारनानै दोनथ'बाय आरोना आङो एसे गुसु जानानै थाथोंसै बैयाव फांखायाव दोनहैनोबो दा नानिखौ बादेर बुदेर खालामजानो गिनानैनो बोख्लायनो बाबाय आङो अनला ओंख्रै बिनि गुदुङा सादारन मादै सिथाबगोन नांनांगौबा
जाथोंसै बेयावनो एक्सट्रा हायनानै दोनखाबाय आं एसे जानायनि आरो थानायनि आरो ना नांबावगौबा नांगौबा दा जिंनिफ्राय ओरै हायगोन हायदेर हुइदेरबा बोरैबा जायोना गरमनि सम आंना मबाइला बेटारि गैया टंटल' होनलागासिनो दं आरो ना चार्जखौनो होथेरनो हायाखिसै आङो मानो होनबा भिडिअबो चालु नालाय ओंखायनो ओमफ्राय बेखौबो फिसा फिसा हानानै लाबाय आरो ना आङो सामब्राम माबाबाय हाफ्लेनानै लाबाय फिसालायाबो जाबावलासिनो नै मबाइला दोनथ'दो बालाफा भगवान माबा अनलाजों जाथोंसै मेजेम ना जानो नागिरा सामब्राम गुफुर गरनैसो होनोसै होनबालाय आं र' सामब्राम गुफुर गथाम बानलु फिसा फिसाया मा होनोमोनलाय बावलायलांबाय आं हा बानलु बोरदोन थाइनै थुफ्लेनानै संख्रि एसे होनोसै र' संख्रि होआखै आं दिनै अनलानि बेदरखौ दरसेबो जायाबाबो जेबो लस गैया आरोना बेनो नै थोसारलायनाय साखिनोसै बेखौबो एसे आरोना मा साखिबावलायनो माइब्रा रोसि मोननांगौबा जोबाबो सिखायनांगौलामोन सामब्राम एसे ओमफ्राय नै गुफुरखौ एसे जाया सानो खिन्थु आं नुबानो जानो हायो आरोना बे बुस्थुखौ बिथाङाबो खुरैयाव एसे साखिनायबावबाय लाबावबाय ओमफ्राय नै स्टिलनि गिलासाव गुसु दं आरोना बेयाव दोनखोमानानै एसे लादों बेरना होबाय आं ओमफ्राय जुनाफोर आं ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना दसे उनाव जोङो ओंखामबो जानोसै ओंखाम जानायावथ' आंना बिदि देखायनो सुबिदा गैया ओमफ्राय बेनो दिनै ओंख्रिया आरो जेबो लोगोआव गैया आंनाथ' दङ लोगोआव गावथ' बेखौ खनजानाय नङा थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनो थांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय फैनायनिफ्राय दिनैसो दाउ लकेल आरोना थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय